नोंथांमोन आं दायो मोखांखौनो सुना खोन्थिनि ओरैबायसा मोजां रिजाल्ट मोनदों माने होननो नाङा थाब फेंफोना जाया माने ओरै हुबाय थानांगौ खिन्थु बिराद मोजां आरोना आरो मोनसे खोथा बे साबोनखौ सान्दुंआव दोनबाथाय बानायनायसो ना आवलि लांजोबो दाखालि मोनसे बानायखांबाय मोनसेखौ सान्दुंआव दोननानैनो जोबोद हारसिं जोबलांजोबदों आं आरो मिथियामोन ना फार्स्ट टाइम बानायनाय दाखालिसो मिथिबाय ओरैबायसा मोजां होननो नांखाया मोखां सुखांनानै ओरैबायसा सफ्ट मोजां मोनो मोखांखौ साफा जानाय नोंथांमोनाबो न'आव ट्राइ खालामबानो जाबाय बिराद मोजां रिजाल्ट मोनखायो माने आंबा आसरित मोनदों जागोन ना जाया सानदोंमोन आं बाट खिन्थु बिदि नङा जादों आरोना जोंबो हायो बानायनो गोसोबा